सर आज यहाँ पे जो प्रेस मीट रखी गई है उसमें आप तमाम चीज़ें रखी हैं आपने दिनै बेवहाय मिट दा प्रेस होननाय मोनसे प्रग्रामाव आंखौ हांख्रायदोंमोन आलासि महरै आं बेवहाय बाहागो लादों दिल्लीयाव आरो बिथांमोना गावबा गावनि माखासे सोंलुफोरखौ सोंदों आरो आंबो जोंनि साननायफोरखौ बिथांमोननो फोरमायदों आङो बेखौनो मिथिनो लुबैदोंमोन जे दिल्लीयाव थानाय जे मिडिया आरो दिल्लीनि मानसिफ्रा जोंनि इश्यूसफोरखौ बोरैहाय आथिखालाव सानो आरो बोरैहाय बिथांमोना बिजिरो दा बेवहाय बाहागो लानानै आं नुदों जे बिथांमोना दाबो जोंनि सायाव गोबां मिथिनो गोनां बाथ्राफोर दङ आरो बेखौ आं फोरमायदों आरो बे सावरायनायनि उनाव बिथांमोना गोबां बाथ्राखौ क्लियार जागोन गभर्नमेन्टल' नङा बेवहाय मिडियानिफ्राय लानानै इन्टेलेक्चुयेलफ्राबो गोबां बाथ्रा मिथिनो गोनां दङ बेनिखायनो सम सम जोङो ससियेल मिडियाजोंल' नङालासिनो बेवहाय डाइरेक्टलि फेस खालामनायनि गोनांथि दङ आरो बेनि थाखायनो आं फैदोंमोन जाहाथे बर' एकर्डआ 100% इमप्लिमेन्ट जायो आरो बेजों लोगोसे जोंनि थालांनाय माखासे जेंनाफोरखौ बिथांमोना मिथियो आरो गासै 6 सिडिउल बड'लेण्डल' नङा गासैबो 6 सिडिउलनि जेंनाफोरखौ बिथांमोना जाहाथे बुजियो आरो बे जेंनाफोरखौ पलिसि मेकिं बडियाव बियो बिनि बाथ्राफ्रा सहैयो आरो बेखौ सलुसन खालामनो थाखाय माने बिथांमोना आवगायलाङो युवाओं के लिए महिलाओं के लिए विशेष भावे जों अलरेडी जोंनि आइजोफोर जौगानायनि थाखाय फरायसाफोरनि थाखाय लाइमोनफोरनि थाखाय आरो लोगोसे जोंहा जिफोर इसे डिजेबल बिदा फंबायफोर दङ बिसोरनि थाखायबो जों गोबां पलिसि लादों आरो बे पलिसिफोरनि गेजेरजोंनो जोंनि ओनसोलाव जोङो बे गुबुन गुबुन सेक्सननि सुबुंफोरखौ जौगाहोनायनि थाखाय माखासे खामानि मावनो हागोन आं बेखौ बिजिरो